ইউ.পি.পি.এল দলৰ তৃতীয় ত্ৰিবাৰ্ষিক অধিৱেশন অনুষ্ঠিত হৈছিল। এই অধিৱেশনত মই যোগদান কৰি ইউ.পি.পি.এল দলৰ যি যোৱা 7 বছৰৰ যাত্ৰা সেই যাত্ৰাক আকৌ এবাৰ ৰোমন্থন কৰিলোঁ। আজি ইউ.পি.পি.এল দল অতি কম সময়ৰ ভিতৰতে বিটিআৰত শাসন ক্ষমতাৰ বাগজৰি ল'বলৈ সক্ষম হৈছে। অসম বিধানসভালৈ প্ৰতিনিধি পঠাবলৈ সক্ষম হৈছে। ভাৰতবৰ্ষৰ সংসদতো ইউ.পি.পি.এল দলৰ আজি প্ৰতিনিধি আছে আৰু ৰাজ্য মন্ত্ৰীসভাতো তেওঁলোকৰ যোগদানে আমাৰ অসমখনক সমৃদ্ধ কৰিছে। মই ইউ.পি.পি.এল দলৰ এই 7 বছৰীয়া বৰ্ণিল যাত্ৰাক পুনৰ এবাৰ অভিনন্দন জনাইছোঁ আৰু ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ মিত্ৰ গোট হিচাপে তেওঁলোকে আমাৰ লগত আগবঢ়াই অহা সহায় সহযোগিতাৰ বাবে কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। মই আশা কৰোঁ যে ইউ.পি.পি.এল দলে বড়োভূমিৰ উন্নয়নৰ কাৰণে আৰু বড়োভূমিত বাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নয়নৰ হকে কাম কৰিব। স্যার ডিউটি কাউন্সিলৰ জেপিপি কিবা আইচল বিজেপি জেপিপি দল আচলতে তেওঁলোক বিজেপিৰে মিত্ৰ দল আছিলে। মই কথা পাতি আছোঁ, মই ভাবোঁ যে এইটো একো ইমান ডাঙৰ সমস্যা নহয়। স্যার লোকসভা নিৰ্বাচনত কেনেকৈ থাকিব মিত্ৰ? কেনেকৈ হ'ব কি হ'ব সেইটো আমাৰ যেতিয়া বিজেপি ইউ.পি.পি.এল এজিপিৰ আলোচনা হ'ব তেতিয়া ঠিক হ'ব, কিন্তু আমি একেলগে থাকিম সেইটো আমি নিশ্চিত। ইউ.পি.পি.এলে কোকৰাঝাৰটো প্ৰাৰ্থিত্ব বিচাৰিছে, মইতো এনেকৈ ক'ব নোৱাৰোঁ, কিন্তু আমি থকাটো নিশ্চিত। কেনেকৈ থাকিম কি কথা সেইটো টেবুলত বহিম তেতিয়া হ'ব। दिनै इउ.पि.पि.एल हान्जानि थामथि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेला जानानै थांबाय। दा बे गेवलां मेलाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बाहागो लानानै गोबां मोजां खोथाफोरखौ बिथाङा बुंनानै गालांबाय। दा बे समाव जों गोजोननाय मोन्दों जे बिथाङा जोंखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय मदद होनो थाखाय खोथा होदों। लोगोसे बर' गोरोबथाखौ लेटार एन्ड स्पिरिट बेखौ आखरे बेखौ मोगथाङाव महर होगोन होननानै बिथाङा दिनै खोथा होलांबाय। दा बेखौनो जोंबो नागिरदों। दा बर' जेंनाया 100% जोबनायनि लामायाव बेखौ जोङो दायो फोथायनो हायो। दा बिनि थाखायनो जोङो दिनै इउ.पि.पि.एल आरो बिजेपिनि सरकाराव जोङो माखासे खामानिखौ जों मावगासिनो दङ। दिनै क'क्राझाराव मोनसे हरु खजाय बायदि गिदिर मोनसे स्टेडियाम लुफुंनायनि थाखाय बिथाङा 150 कोटि घोषणा खालामनानै थांबाय आरो बे हाबाफारिखौ फैगौ 6 दाननि गेजेराव जागायनो थाखाय बिथाङा खोथा होदों। आं मिजिं थिदों जे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो जोङो ISPL एबा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि गेम फुटबल गेम एबा गुबुन इभेन्ट्सखौ जों बेवहाय खुंनो हागोन आरो विशेष भावे ISPL खुंनायनि उनाव जोंनो भारत फुटबल एसोसिएशना इन्डियान फुटबल एसोसिएशना जोंनो सन्तोष ट्रफी खुंनो थाखाय मैया फाइनाल खालामबाय जे बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा सन्तोष ट्रफीनि गेलेनायखौ बेवहाय नुनो मोनगोन आरो बेनि गेजेरजों बर' ओनसोल बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि लाइमोनफ्रा नेशनेल इन्टारनेशनेल गोबां प्लेयार ओंखारनो हागोन होननानै आं मिजिं थिदों। गुबुन बिथिङाव दिनै जोंनि गेजेराव सान्थि लाखिनाय, हा हुनि जेंनाखौ फोजोबनाय, साख्रि बाख्रिनि जेंनाखौ फोजोबनाय बे गासैखौबो जोङो मावफुंनो थाखाय जों आखायाव लादों। इउ.पि.पि.एल हान्जा हिसाबै बर' रायजो राजाफ्रा एबा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेतु गोख्रों मदद होनानै सरकार दानायाव हेफाजाब होदों। बिथांमोननि अननाय, बिथांमोननि गासैबो जोंनि सायाव फोथायनाय बेखौ लानानै जों इयुनाव गोख्रोङै हाबा मावलांबाय थागोन आरो बड'लेण्ड ओनसोलखौ भारतनि गेजेरावनो मोनसे जौगानाय ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय जों कुनुदिन फासयनानै थानाय नङा। जोङो गोबां थांखि लादो दोलोखौ राफोद खालामनो थाखाय। बेखौ लानानै जोङो सानसे साननैनि उनावनो जोंनि नेहाथारिया प्रेस मिट खुंनानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। बिसेस भावे हा हुनि जेंना फोजोबनाय आरो जिखिनि चाइल्ड लेबार, चाइल्ड ट्राफिकिं, IMR, MMR जिफोर दङ बेफोरखौ फोजोबनानै गासैनिबो सावस्रिया जाहाथे गोग्गोयै थायो बेवहाय खामानि मावनो थाखाय जों थांखि लादों। सोलोंथाइनि बिथिंखौ आरो गोख्रों खालामनो थाखाय जोङो थांखि लादों। बेबायदि गोबां थांखि जोंनि डेलिगेटआव जोङो थांखि लादों। बे गासैखौबो जोंनि बे माखासे मानि थांखिखौ सानसे साननैनि गेजेरावनो जोंनि नेहाथारि बिथाङा प्रेस मिट खालामनानै नोंथांमोननो फोरमायगोन।